गासिबो पास जाजोबनायजों आं जोबोद खुसि मोनबाय नोंथांमोननियावसिम थाबाय जोंनियाव खुसि मोननाया थेंक इउ बेसेबां पार्सेन्ट लानानै नों पास जानाय 81.83% लाना पास जादोंमोन आं माबायदि गोजोननाय मोन्दों नों बेबायदि पार्सेन्ट लानानै पास जानानै गोजोननाया गोजोन मोन्दों एसे मोनबावनो थानाय गोहो थालांबाय माबायदि नाजानानै बेबायदि जाफुंसारनांगौ माबायदि नाजाया नों फरायनाय समाव फरायसंनायाव आङो एसे बुरजा पार्सेन्टेज मोनजानो नाजादोंमोन बेयावनो बेसिबांबा पार्सेन्ट मोननो हाबाय एसे बुरजा लुगैदोंमोन मोननाया ओमफ्राय बिदियावनो थालांबाय माबायदि फरायदोंमोन नोङो फरायनाया बेसे मोजां गोबाव फराया बिदिनो 4-5 बिदिनो आवार्स फरायदोंमोन फुङाव बेलासि बिदिनो सानाव बिदिनो गासै 10 आवार्स जादों बबेनिफ्राय आंना न'आ लावरिपारायावनो मा जाहैनो सानो नोङो दिनै मेट्रिक आनजादाव नोंनि सेथि थाखोआव उथ्रिसारनो हागोन आं आइ एस जानो सानदों आइ एस जानो सानो नायदों बे गोदान फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय आंनि मुङा अनसुला इसवारि आङो मेट्रिक आनजादाव 525 मार्क लाखिदों आरो बेनि पार्सेन्टआ जाबाय 87.5 आङो साइन्स साबजेक्टआव बांसिन मोनो आरो बेनो जाबाय 94 आङो हस्टेलाव थायोमोन हस्टेलाव जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों आरो हस्टेलनि फेसिलिटिसाबो मोजांमोन आङो ओंखायनो मास्टारफोरनि हेफाजाब आरो आंनि गावनि बेस्टखौ नाजादोंमोन आरो होमबाबो बारा बुरजा पार्सेन्ट मोननो हायासै होमबाबो बिदिनो 87% मोननो हाबाय ओंखायनो आङो आंनि मास्टारफोरखौ आंनि गोसो गोरबोजों धन्यबाद खालामनो नाजायो मानोना बिसोरनि फोरोंनायावसो आङो दिनै बेबायदि माबायाव सफैनो हादों ओंखायनो आं आंनि मास्टारफोरखौहाय जोबोद गोसो गोथारै अननाय हरनो सानदों आरो आंनि गामिया आलांगि जर्दानपुर औ माबायदि मोनदों दा गोसोखौ आंनि गोसोआ बिराद प्राउड मोनदों आरो जोंनि भिलेजार्सफोराबो आंनि थाखाय बिराद प्राउड मोनो आरो जोबोद खुसि जादों मानोना गामियाव रावबो बिदि लायाखैमोन नालाय बिदिनो जेन' आंबो आंनि स्कुलनि थाखाय बिराद प्राउड जादों स्कुलखौ नाम खालामनो हादों बिदिनो जाबाय थानोसै आरो आङो आंनि जुनियर्सफोरखौबो मोजाङै फरायनो थिनो जेन' बिसोरबो गाव गावनि जिउआव मोजाङैनो बिदिनो आं बायदि बुरजा पार्सेन्ट लानो हायो एसेनोसै माबायदि नाजानानै नों बे जाफुंसारनो हादों माबायदि फराया आङो बिदिनो दिनाव 8 घन्टा 9 घन्टा फरायोमोन बिदिनो 1 घन्टा 2 घन्टा फरायखांनानै 10 मिनिट 5 मिनिट रेस्ट लायोमोन मानोना आंना ब्रेनाबो एसे सायोमोनलाय खर'आ सायोमोन नालाय ओंखायनो बिदि दसे थाथ'नानै आङो बिदि फरायोमोन आरो आङो आंनि ससियेल साइन्स एग्जामाव लोमजानाय जाथायजों गोलैदोंमोन आरो होमबाबो आङो इसोरनि अननायाव आङो प्रार्थना खालामदों ओमफ्राय इसोरा आंखौ बेबायदि हेफाजाब खालामदों आरो इयुनाव मा जानो सानो नोंथाङा इयुनाव आङो दा पिअ पास जाखांनानै निट इउजि एग्जाम होनो सानदों ओमफ्राय MBBS लाइनाव थांनो सानदों आरो नोंथांनि बिमा बिफा एबा नोंथांनि न'खरनि सोद्रोमाफ्रा नोंखौ माबायदि हेफाजाब होदों फरायनायाव नोंनि नाजानायाव जोंनि न'खरा एसे मिडल क्लास फेमिलिनिफ्राय फैनाय आरो जोंनि बाबाया सासे बिजनेसमेन आंखौ उन्दैनिफ्रायनो हस्टेलाव मोजाङै जोथोन लानानै दोनदों आरो हायाबाबो न'खरनि दाउ अमा फाननानै आंखौ मोजाङै स्कुलाव सोबाय ओंखायनो आङो आंनि बिमा बिफाखौबो हामबाय होनो सानदों बेबायदि आंखौ मोजाङै स्कुलाव सोनानै आं दिनै बेबायदि पार्सेन्ट लानो हाबाय बेनिखायनो जोंनि बिमा बिफायाबो आंखौ बिराद प्राउड मोनदों जाहैबाय